खुलुमबाय। दिनै 6 फेब्रुआरि 2023 BN बड' निउसआव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। दाखाथि हाबदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली पुलिस स्टेशननि सिङाव थानाय सामथाइबारि पेट्रल पाम्पआव पिस्तल देखायना 3 लाखनिबो गोबां रां लुथिना लांदों। मोनाबिलि 5 रिंगा 30 मिनिट समाव बे जाथाया जादों होनना मिथिनो मोनो। दाखाथिनि जाथायखौ पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ। नायबिजिरदोंब्लाबो दासिम बे जाथायजों लोब्बा थानाय रावबो दुथांखौ हमनो हायाखै। पुलिस बिफाना जोखोम जानाय एबा गाबबाय थानाय गान्दाखौ रैखा खालामनो थांदोंमोन। आसामनि गलाघाट जिल्लायाव मासे गान्दानि गाग्लोबनायाव 2 सुबुङा गाज्रि रोखोमै जोखोम जादों। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय महिमा गावनि मानसिफोरा मासे गान्दाखौ लोरबां आरो गाबनायखौ नुनो मोन्दोंमोन। दुखु मोननानै हाग्रा बिफाननो खौरां हरनायनि उनाव हाग्रा बिफाननि मानसिफोरा जाथायसालियाव फैनानै गान्दाखौ रैखा खालामनो नागिरनायाव हाग्रा बिफाननि अफिसार सुशील कुमार ठाकुरिया आरो बिथांनि गुबुन सासे मावथिआ गान्दाखौ कन्ट्रल खालामनो नागिरनाय समाव बे जाथाया जादों। बे समाव बिसोर सानैखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। मानसि गोमादों। पुन्जिमा बिस्मितारआ गोबाव समनिफ्रायनो गोमानानै दङ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि आउटप'स्टनि सिङाव बर' खुथ्राखाथि गामिनि बिर' बिस्मितारनि अनजालि बिसि पुन्जिमा बिस्मितारआ थांनाय 19 जानुवारि 2023 इं खालारनिफ्रायनो गोमानानै दङ। बिर' बिस्मितारनि बैसोआ 42 बोसोर बैसोनि आरो बिथांनि अनजालि बिसिनि बैसोआ 29 बोसोर बैसोनि। थांनाय 19 जानुवारियाव बेलासि समाव बासुगाव टाउनाव सना लायनो होनना ओंखारलांदोंमोन। नाथाय गावनि न' फारसे सौफैफिनाखै। दुखुथिया नखरा मेगनाव मोदै लानानै न' फारसे सौफैफिनगोनखौ आसा खालामनानै दङ। बेनिखायनो फिसाय आरो फिसाज्लाया गोमाना थानाय पुन्जिमा बिस्मितारखौ बहाबाफोर नुयोब्ला खौरां हरनो खावलायदों। 6900299042। चिरां जिल्लानि बिजनीआव सासे गाहाय फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामदों। बिजनी सिमलाबारि एलपि स्कुलनि गाहाय फोरोंगिरिखौ एरख'दों। एरख'जानाय गाहाय फोरोंगिरिखौ आब्दुल सालाम शेख होनना मिथिनो मोन्दों। गाहाय फोरोंगिरि आब्दुल सालाम शेखनि बेरेखायै अजद गुण'त्सबआव गोहैलो खालामनायनि अजदआव सासपेन्ड खालामदों। एक्सटार्नेल इभेलुएटरनि अजदनि बिथायाव सासपेन्ड खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननि नाजानायाव फैगासिनो दङ मोनसे बर' सावथुन। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम थाखाय मोनसे मोजां खौरां। मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननि नाजानायाव नोंथांमोननि सिगाङाव फैगासिनो दङ बर'नि थै मुंनि मोनसे बर' सावथुन। बे सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै सोरां नार्जारी आरो गाहाय फावखुंग्रि महरै फुजा मुसाहारीखौ फाव खालामगोन होनना मिथिनो मोन्दों। प्रडिउसार जोंसार मुसाहारी आरो डिरेक्टर सपन कुमार ब्रह्मनि नाजानायाव बे बर' सावथुना नोंथांमोननि सिगाङाव फैगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।